যতন ফাইগাম নাंनाय টু एटीपी নিউজ তাকরাও তিনি নङै বাসকাং কংমালাमा सानानै फायमान इखले जे आसाम जों जतन सियो आसाम बिराद के प्लाट दङै आसाम तैत्र वाटै गोबां फायमान बागै तैत्र गोबां मा जागा बिराद के ब्रुक थैजा एं अबा हायखे ताबक साउथ इंडियान अबा हायखे सुदु नॉर्थ ईस्ट मिया ताबक साउथ इंडियान नबा फ्लाट अं माने नुकजागै तंखा ताकराव लाइथांनाय दिननि सिमि गोबां मा साउथ इंडियानि केराला स्टेट बिराद के वाटै फायमान बागै बिराद के तैतर माने नुकजागै तंखा गोबां मा नखौ गोबां मा ब्रौराव खाय खटियाव माने नुकजाखा एन ब्रौराव थैमाने नुकजाखा एन एमन अवस्था नखौ कलगि थांमाने अबा हायखे नुकजाखा बिराद के क्रिमा संसा के फ्लाट अंगैतं माने नुकजाखा केराला स्टेट गटाफोराव आसामनि हायखे केरालाव ताबो आसाम हायखे अंगैतं माने नुकजाखा ताकराव केरालाव गोबां मा जागाव पूरा केराला स्टेट टोटली ताबो लाइथानाय सेंसास केराला गवर्नमेंट सेंसास रिपोर्टनि अनुसारे केरालाव टोटल 14 जना ब्रक थैजाक बा 14 जना ब्रकनि लांमा चखा हिङे केराला गवर्नमेंट रिपोर्ट अनुसारे सायमानखा बुजि माखा ताकराव 14 जना बा जे 14 जन थैनाय केरालानि बबो एरियानि 14 जना थैका एवं बो एरियानि कायबिसक थैका अबतिहाय कग्राव आं तिनि पूरा डिस्कस खालाय ककब्रो ककबाय बा तिफ्रा ककबाय नंनि बासकांग तिनि स्राय के सायखना हरनाय ताकराव अबनि बागै बिदिनो पायसा जरा लगेरि तुंदि आरो बिदिनो गोबां के शेयर खालायदि जतनि अर थाङि कासुनानै जागै ओके फायदि बेसि कक्साय जते बिदिनो सुरु खालायसिनाय केरालानि कोट्टायाम जिल्लाव कोट्टायाम एरिया बा कोट्टायाम हिनाय जागाव थैका 3 जना एयरप्लेननि इरानकुलाम हिनाय जागाव थैका 2 जना बा कायनै ताकराव एयरप्लेन कोजिकोडियो थैका 1 जन एयरप्लेन मुबाटु पूजा हिनाय जागाव कायसा थैका काय 1 जन ताकराव मुबाटु पूजा थैका 1 जन एयरप्लेन कालम जिगाव थैका 1 जन एयरप्लेन मालापुराम हिनाय जागाव थैका 4 जन मालापुराम जिगा उनखा हयतोबा बो किसुसा हाइसि जिगा उनखाना हयतोबा आरो किसा ब्रो गोबां थैमानि मामप्ले नुकजाखा ताकराव निनि मालापुराम जागाव मालापुराम हिनाय एरियाव एरियाव थैमानि नुकजाखा 4 जन ताकराव एरियाव 4 जन थैका पूरा और जिगा क्सा माने एरिया क्सा थैमानि बांखा थैमानि गोबां मामप्ले नुकजाखा हयतोबा जिगा हाइचिरा उनखाना जिगा तला जिगारा उनखाना ओमफ्राय इडुकी हिनाय जागाव थैका 1 जन एमफ्राय कानुर थैका 1 जन अब हाइफ्ले ताकराव अंकल टोटली 14 जन ब्रो थैका अंकलाय अबनि परे नाइट्रुगे माया जे प्लाड तै सय थांलाय जाक बा तै अंगै नाइट्रुगे माया अब हाइके नाइट्रुगे माया अंगै तमानि बर्तमाने 7 जन निखुज माने नाइट्रुगे मायाखौ 7 जन ताबो पर्यन्त 7 जननि डेड बडिनि नाइट्रुगे मायाखौ डेड बडिनि कोनो खोज पता करेखौ तो ताकराव केरालानि जों सुदु नॉर्थ ईस्ट सिमि प्लाट नगै तमानि आसाम बा महाराष्ट्र बा अब हायके राव जिगाराव प्लाट माने नुखा किन्तु केराला राव हयतोबा ताबो फार्स्ट टाइम हयतोबा अंखाना बा जे प्लाट अबतेहाय नुकजाक माने बा प्लाट माने किन्तु केराला हाय जिगाराव हठात साके अब हायके प्लाट अंगै थांमाने गोबां मा माने वानामा संसा अब आइफ्ले इंक्लाय ताबुकजों आसामनि ककमालामा बा आसामनि जे फ्लाटनि सम्बन्धे कक सालायनानै थांखाय आसामाव ताबुक सुखजरातै आसामनि जे फ्लाटनि कन्डिशन ब्रायजाति अब हयतोबा नावजतनि खावा वान सकलाय तंखना जे कायसाखनै आसामाव तुमा ताबो प्लाट तै कमे माने दितों नाबो बाहाय आबायके गोबां मा ब्रौनि खाव संमों आजायलाय तंलाय खना हयतोबा ताकराव आसामनि प्लाट व ताबुक सुखजरातै आसामाव फ्लाटनि कन्डिशन बा फ्लाटनि जे तैतर माने ककमालामा ताबुक सुखजरातै पर्यन्त ककमालामा माने है उनियाखौ ताबुक सुखजरातै पर्यन्त बिराद के चाया कन्डिशन माने बिराद के चाया परिस्थिति अंगै दङ आसामाव अब हायफ्ले इंक्लाय ताबुक सुखजरातै आसामाव टोटेल ब्रो थैमानि जे लाइथाना 5 आगस्ट सालनि पर्यन्त माने लाइथाना मियानि दिन न रोङै पर्यन्त मियानि साल पर्यन्त ब्रक थैमानि टोटली
89 জন তারপর মানে 89 জন ব্রক थैका आसामाव टोटेलि 89 জন ब्रक थैमानि डाइरेक्टलि थैमानि तारपर डाइरेक्टलि 89 জন थैका एरपरे माने जे खायखति अंमानि बा टोटेल ब्रक बिसोर ब्रक खायखति अंखा बाहायके सागदुखु मानमानि बा खायखति अंमानि आसामाव टोटेलि बिसोर जन ब्रक ओमफ्राय 1.22 लाख माने 1.22 लाख ब्रक ताबो खायखति अंजा गभर्नमेंट सेंसास रिपोर्टनि मते तापर आसाम स्टेट आसाम हावा अबाहायके ताबो सुजरते पर्यन्त कंडिशन चाया आंगै दङ हिंक्लाय गोबां मा दैमा बराक हायके जेमन दै गारा दैमा गारा रगबो ताबो देबा कामानि मान्थलि नुकजागै दङ एन्ड मान्थलि कावै दङ बा अबाहायके खबर माव तापर बिराद दैमा गारा बा दै जे आरो दै बोप्रा रग दंया देबा दै बोप्रि अबाहाय रग और हाय दैमा रगबो ताबो दै देबा कासामानि नुकजाखा माने गिरा शहर जेमन गिरा टाउन रगबो अबाहायके जे दैनि दारा दै देबा कासागै दंखा हि अबाहायके खबर माव तापर आसामनि जे अब कन्डिशन तैयो गोबां मा ब्रक जेमन गारा कन्टेन्ट क्रिएटर रगबो गारा बिजनेसमैन बा गारा पलिटिशियन रगबो चुबासुक खालायदों मानि नुकजाखा एन्ड चुबासुक खालायमानि नुकजाखा जे आसामनि जे अबाहायके फ्लाद अंनाय बा दै तोरनाय एलाकानि बा एरियानि बिसिंनि ब्रौरंनो जे परिस्थिति बा जे चाया जरा चायाना पेस खालायमा दंनाय रंनो चुबासुक खालायमानि नुकजाखा गोबां मा ब्रौनो तापर गोबां मा ब्रौनो चुबासुक खालायमानि नुकजाखा एन्ड बिनि लगे चिनि बराक बेली बिसिंनि हाइलाकानि डिस्ट्रिक्ट बिसिंनि चिनि कटाल MLA कटाल चिनि विधायक बा कटाल MLA बरंगुना डॉक्टर मिलन दास बो थाङै फ्लाद अंमानि जिगाव बा आजां एरियाव डिब्रुगढ़ साइड आताव जाहाथे जे नखुं दै लोंजाग्रावनो थाङै चुबा मानि नुखा चुबा मामनि मामप्ले राव नुकजाखा सहयोगिता खायमानि नुकजाखा ताकराव जे दै लोंनाय एरिया राव थाङै बा नखुं बगनि दै जारा जे दै लोंनाय रावनि नखुं थाङै चुबासुक खायमानि रावबो मामप्ले नुकजाखा ताकराव हिंक्लाय किछु रां रावबो जेबो फारिमानि बिसिंतै रां रावबो चुबासुक खाययाक हिबो जों मामप्ले नगो ससियेल मिडियानि बिसिंतै आरो बिनि लगे ताकराव जे आलगापुर काटलेश्वरानि विधायक आलगापुर काटलेश्वरा समस्थितिनि जे विधायक जुबाइर आनाम जो कांग्रेस पार्टीनि अंगै ताख्लाय सांसद बासाजाक हिंक्लाय बबो जे दै तोरमानि बिसिंतै बा जे प्लाट अंमानि बिसिंतै बबो प्लाट अंमानि जे खायखति अंनाय बा जे ब्रो कष्ट मस्त मानाय रगनो सहयोगिता हिसाबै आसामनि चीफ मिनिस्टार बरंगुना डॉक्टर हिमंत बिश्व शर्मानि यागो बिनि नखाता सानि बा बिनि 1 मान्थनि सैलारि डनेट खालायखा जे फ्लाडनि सोमोन्दै ताकराव अबाहायके गोबां मा आसामनि कोना सिलचर हिन्दी निनि करीमगंज हिन्दी अबाहायके जिगा कनक टाउन रगबो जे टाउन कमिटी अन्यान्य अन्यान्य गोबां मा अर्गेनाइजेशन रग बा निनि स्टूडेंट अर्गेनाइजेशन हायके तंनाय रग गोबां मा अर्गेनाइजेशन रग जरा अकरा रगनो अर्गेनाइजेशन गारा अबतिहाय टाउन कमिटी अबतिहाय रगबो टाउन जानि शहर डोनेशन खालायमानि नुकजाखा डोनेशन जे आसाम फ्लाडनि सोमोन्दै डोनेशन खालायमानि नुकजाखा एन्ड डोनेशन खालाय अर्गेनाइजेशननि बिसिंतै डोनेट खालायमानि नुकजाखा जे आसाम फ्लाडनि सोमोन्दै तापर अबाहायके आसामनि मामप्ले हिंक्लाय ताबुक सुबजरातैबो ताबुक पर्यन्त आसामनि जे कन्डिशन माने किसाम पर्यन्त माने हि उयाखौ ताबुक सुबजरात पर्यन्त परिस्थिति बिराद चाया अंगै तंग्राखौ ताकराव माने कमेयाखौ परिस्थिति चाया अंगै तंमानि नुकजागै तंखौ ताबुक पर्यन्त हि उयाखौ जत किछु पुरापुरि ताबुकबो फ्लाडनि जे सोमोन्दै कन्टिन्यू ब्रो कष्ट मानाय दंदो बा ब्रो थैयि दंदो ब्रो थैमानि जे संख्या आबो बाराय दंदो ताकराव अबाहाय प्ले तो नंना अपडेट रही दङ आं ककब्रो कबाय बाथ्रिफ्रा कबाय बिदिन ATP न्यूज बेकरिंग दंदो अबाहायके जतन हामबाय जतन सालगाम जतन खुलुमखा।